जाफुंसारनायनि बाथ्रा गैया नाजानाय जुदि थायोब्ला हिमालय हाजोआवबो गाखोनो हायो नंगौ नैबे समाव गासैखौबो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गिबियाव नोंथांमोनखौ बरायना लाबाय दिनै आङो मोगामोगि आयदायाव सासे जाफुंसार जानो हानाय बर'नि लाइमोन बिथांजों दान्दिसे सम सावरायगोन बिथांखौ नोंथांमोना सिगांनि समाव निउसनि गेजेरजों बा रादाब बिजोंनि गेजेरजों नोंथांमोना गोबांबार बिथांनि बाथ्राखौ खोनाबाय नंगौ नैबे समाव जों बिथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिय'आव बिथांखौ हांख्रायनो लाबोदों बिथाङानो जादों बावैसो सिगाङाव लेफ्टेनेन्ट मोननो हानाय बिथां दैफां नार्जारि बिथांजों जोङो दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथांनिफ्राय जोङो माखासे माने बाथ्रा बिथांनि फरायनायनि बाथ्रा आरो बिथाङा माबे जायगानिफ्राय बे लेफ्टेनेन्टखौ बिथाङा मोननो हाखो बिथांनिफ्राय जों सावरायगोन बिथांनि उन्दै समनि जिउ जारिमिन बेनि सोमोन्दै सावरायगोन आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो मोनथिहोगोन नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानाय गिबियावनो बरायना लाबाय थैंक यू सो मच जय हिन्द एवरीबॉडी आङो लेफ्टेनेन्ट दिफां नार्जारि आरो गिबियावनो रायजो राजामोनखौ आङो आंनि खुलुमनाय बावहरबाय आं फ्राय गिबियावनो कंग्रेचुलेसन होगोन जे नोंथाङा थैंक यू लेफ्टेनेन्टखौ मोननो हाबाय आरो बर'नि गेजेराव नोंथाङानो सासे उन्दैसिन आरो नैबे पस्टखौ नोंथाङा दासिम मोननो हाबाय बेनि थाखाय कंग्रेचुलेसन होबाय गिबियावनो आङो नोंथांनियाव नैबे समाव नोंथांनि जे थं आरो सिनायथिखौ नैबे समाव होग्रोनो थाखाय आङो गुरै खावलायबाय अके आङो लेफ्टेनेन्ट दिफां नार्जारि सेरफांगुरि गामियाव आंनि न'आ आङो सेरफांगुरि गामियाव डन बस्क' स्कुल रामपुरबिलाव फरायोमोन क्लास 1निफ्राय 5 सिम बेनि उनाव आङो एग्जाम होदों सैनिक स्कुलनि थाखाय बे सैनिक स्कुलाव एग्जाम होखांनानै आङो 7 इयार्स कमप्लिट खालामदों सैनिक स्कुलाव बेनि उनाव एन्ट्रेन्स एग्जाम होदों UPSC-नि कन्डाक्ट खालामनायखौ NDA एग्जाम होनो बेखौ आरो UPSC कन्डाक्ट खालामो बेखौ आं एग्जाम होनानै NDA थांबाय 3 इयार्स मिलिटारि ट्रेनिं प्लास बेचेलर अफ साइन्स खालामदों बेनि उनाव आङो आंनि लास्ट कमिसन एकाडेमि इन्डियान मिलिटारि एकाडेमि देहरादुनाव बेखौ कमप्लिट खालामनानै आङो एज ए लेफ्टेनेन्ट कमिसन जादों इन्डियान आर्मियाव बेवहाय गोबां बाथ्राखौ सावरायनायनि सिगांनो जोङो नोंथांनि दा स्कुल लाइफखौ एसे मिथिजानो लुबैदों माबायदि थांनाय नोंथां उन्दै समाव आरो नोंथांनि एसे जिउनि थांखि बे थांखिफोरखौ एसे मिथिजानो लुबैदों स्कुल लाइफ क्लास 1निफ्राय 5 डन बस्क' स्कुलाव दंमोन आङो बेयावथ' नर्मेल स्टाडिज उन्दै मानसि बारा मिथिनाय गैला आरो थारमाने नर्मेल स्टाडिज खालामबाय थाबाय बे मेइन चेन्जेसा जाहैबाय आं सैनिक स्कुलाव हाबबा जादों आरो सैनिक स्कुलाव क्लास 6आव एडमिसन लादोंमोन आङो एग्जाम होखांनानै सेलेक्ट जाबाय ओमफ्राय एडमिसन लाबाय बेनि उनाव नर्मेल लाइफनिफ्राय इमिडिएटलि नोङो मिलिटारि लाइफ बायदि मोनहैयोना सैनिक स्कुलाव हाबनाय लोगो लोगो नोङो चेन्ज मर्निं पिटि इभिनिं गेम्स मर्निंआव सिखारनानै नोङो फल इन जानांगौ पिटिनि थाखाय फुङाव पिटि खालामबाय ब्रेकफास्ट खालामबाय आरो स्कुलाव क्लास थांबाय क्लास जोबनाय लोगो लोगो नोङो गेम्सआव थांबाय गेम्स जोबनाय लोगो लोगो नोङो स्टाडि पिरियड खालामबाय बे मोनसे डिसिप्लिन लाइफखौ नों मोनो आरो मोनसे मिलिटारि वे सैनिक स्कुलफ्राव हाबबा बेनि मोनसे एडभान्टेज सैनिक स्कुलनि थाखाय आरो बे ट्रेनिङाथ' जाबाय थाखायो टिचारफोर इन्सट्राक्टरफोर गासैबो मोजाङै फोरोङो आरो गोरायाथ' एसे जायो खिन्थु खालामलांबाय थाबानो नोङो नर्मेल इउज टु जालाङो आरो बे ट्रेनिंफोरखौ सैनिक स्कुलाव जिखुनु बुस्थु सोलोंनो मोन्दों जेरै गेम्सफोर बिराद एक्सप'जार मोनो आरो गेम्सफोरनि थाखाय ओमफ्राय इउनिफर्म फार्स्ट टाइम नोङो खाखि गाननो मोनबा गोसोआ मोजां मोनोना मोजां बे मेटेल्सफोर गाननाय नों माबायदि मोन्दोंमोन बै समाव जेब्ला फार्स्ट टाइमाव खाखि ड्रेसखौ गाननो मोनदोंमोन अब्ला खाखि ड्रेस गाननो मोनबा थारमाने इन्डियाआवथ' बयबो सानोना पुलिस जानांगौ आर्मि जानांगौ बयबो ड्रेसफोरखौ नायबा मोजां मोनोना बयबो दा जोंबो फार्स्ट टाइम गानबा हले गावबागावखौनो मिरराव नायबाय थानो लुबैनाय बायदि जायो आरो मेटेलखौ गोजों खालामनानै साइन खालामनानै गानो बेरेफोर बे थफसिफोरखौ बेरे होनो जोङो बेरेफोर गानबा आरो गावखौनो एसे स्मार्टसिन नुयो कनफिडेन्स फैयो आरो गावबागाव इउनिफर्म गानबा बे उन्दैनिफ्राय इउनिफर्म गाननाय मानसिफ्रा एसे थारमाने गावबागाव कनफिडेन्स बारा थायो आरो बे एडभान्टेज वान अफ द एडभान्टेज अफ वेरिं इउनिफर्म दा सैनिक स्कुलाव जोबखांनानै आङो NDA एग्जाम होदोंमोन आरो NDA एग्जाम UPSC कन्डाक्ट खालामो बेयाव सेलेक्ट जाखांनानै आङो SSB होबाय SSBबो दं मोनसे बे आफ्टार एग्जाम UPSC क्लियार खालामखांनानै जों SSB सेलेक्सन जायो बे सेलेक्सनाव नोंनि क्वालिटिस
बेखौ OLQs होनो आरो अफिसार लाइक क्वालिटिस बेखौ SSB टीमा नोंखौ नायगोन आरो चेक खालामो बे जेनेरेलि 4 to 5 days जायो आरो बे सेलेक्शना बे 4 to 5 days आव नोंनि जेनेरेल नलेज फिजिकल एबिलिटी मेन्टेलिटी ओमफ्राय नोंनि इनसाइट मानसिनि साननाय माबायदि नोंनि सिङाव मानसिया बेखौ मिन्थियो आरो गावसोर जुदि नोंनि बे पार्टिकुलार क्वालिटिसा आर्मिनि थाखाय नङाखि एयारफोर्स नेभिनि थाखाय फिट जायो होमबाथाय सेलेक्ट खालामबाय आरो नोंखौ जुदि सेलेक्ट जायाबा नोङो नेक्स्ट टाइम ट्राइ खालामनो हाबाय इमप्रुभ खालामनानै जुदि इमप्रुभ जायोबा नोंखौ लाबाय आरो नेक्स्ट टाइम सेलेक्ट खालामनानै इट्स 16 to 19 इयार्सनि गेजेराव होनो हायो नोङो क्लास 12 जोबखांनानै 16 to 19 सोरबा खनब्रै होनो हायो सोरबा खनबा होनो हायो आरो गावबागाव एज मिलायनायनि सायाव बे एग्जामखौ होनानै नोङो जुदि सेलेक्ट जायो मेडिकेल सोरबाबा जुदि लाक गाज्रिबा मोनसे मोननै प्रब्लेम थानो हागौ बडियाव बे जायो आरो बे रेयारलि आरो माखासे प्रब्लेम मोनो बडियाव बेखौ बिसोरो मोनो आरो थारमाने उनाव ट्रेनिंआव प्रब्लेम जायोना फिजिकेल एसे गोरा जायो आरो थांनानै दा एनडिएआव हाबखांनानै आङो थांनाय लोगो लोगो सबसे फार्स्ट थिंआथ' जाहैबाय बिराद गिदिर इन्डिया पुनेआव लकेटेड बियो महाराष्ट्र एनडिए वान अफ द बेस्ट इन्स्टिटिउसन होनो आरो एनडिएखौ मानो होनबा बिराद गिदिर बे गेलेन्ट्रि एवार्ड्स मोननाय मानसिफोर बयबो एनडिएआव बांसिनानो आर्मी नेभि एयारफोर्स एनडिए हाबजोबनाय आरो नोङो नेटआव नायबानो नुगोन आरो मेरला मानसिफोर गिदिर मानसिफोर एनडिएनिफ्राय फरायनाय नों एनडिएआव मोननाय मानि वान अफ द बेस्ट सबसे गिदिर बाथ्रा होनजायो आरो एनडिए मोनबा एनडिएआव मोननायाव लाकबो थायो प्लास एफार मानसि होयोना एग्जामखौ 10 लाख जन गाहाम होयो माबायाव UPSCफ्राव बेनि उनाव नोङो 1000 सेलेक्ट जाबाय एग्जामाव आरो बे एग्जामाव सेलेक्ट जाखांनानै नोङो SSB होयो SSBआव 400 जन 500 जन सेलेक्ट जानोसै आरो मेडिकेलावबो गानसै बिदि मोनबा सेलेक्शन प्रसेसआव नोङो एराउन्ड 340 जन लायो आरो एनडिएआव माखासे एन्ट्रिबो दङ एनडिए गारनानै खिन्थु बे आलदा दं आरो सिस्टेमा हाबनाया एग्जाम दङ ओमफ्राय मोनसे जाहैबाय नोङो क्लास 12 जोबखांनानै माबाबो होनो हायो क्लास 12 जोबखांनानै नोंनि मार्क्स काट अफआ पार्सेन्टेजआ बेजों नों एप्लाइ खालामनो हायो आरो OTA दङ ओमफ्राय एनडिएखौ गारनानै जों IMA आव थाङोना 3 इयार्स जोबखांनानै बावबो नों एप्लाइ खालामनो हायो टेक्निकेल एन्ट्रि होनो आरो बेखौ टेक्निकेल एन्ट्रि होनो ट्रेनिं इन एनडिएआव थारमाने हाबनाय लोगो लोगो सिस्टेमा सोलायजोबो ना एकदम माबा मा होनो लाइफस्टाइल सोलायजोबो आरो नोङो फार्स्ट टार्म एनडिएआव टटेल 6टा टार्म दं फार्स्ट टार्म सेकेन्ड टार्म थार्ड टार्म फोर्थ टार्म फिफ्थ टार्म सिक्स टार्म गासिबो टार्म्सनि थाखाय आलदा क्राइटेरिया दंजोबो आरो टेस्ट दङ फिजिकेल टेस्ट मेडिकेल टेस्ट ओमफ्राय बिदिनो आरो लेभेला बारायलांबाय थायो फार्स्ट टार्माव जेनेबा 5टा चिनाप लागायनांगौ होमबाथाय सेकेन्ड टार्माव थांनाय लोगो लोगो 6टा चिनाप लागायनांगौ बिदि जायो आरो दा मा सोलोंनो हायो एनडिएआव थांबा आङो हर्स राइडिं सोलोंबाय सुइमिं रोङामोन आङो सुइमिं सोलोंबाय बे खारनाय बारनाय गासिबो बारा खारनाय बारनाय थाखायो खिन्थु इमप्रुभ जालाङो आरो बिराद इमप्रुभ जायो मानो होनबा नोंखौ इन्सट्राक्टरफोर गाइड खालामो अफिसियेलि ओमफ्राय आनअफिसियेलि जों थानाय जायगा स्क्वाड्रन होनो जों बेखौ हाउस होना होनबा रेड हाउस ब्लु हाउस जेरै जों स्क्वाड्रन बुङो जोङो एनडिएआव बेयाव सिनियरफोरबो थायो बिसोर जोंनि विकनेसखौ नायनानै जोंखौ इमप्रुभ खालामबाय थायो आरो बेयावनो मानसिया एसे स्ट्रं जालांबाय थायो गावबागाव क्वालिटिसखौ इमप्रुभ खालामबाय थायो विकनेसखौ इमप्रुभ खालामबाय थायो आरो नोङो मिलिटारि ट्रेनिंआव थाखायो बे कम्पालसारिखा आरो प्लास नोङो इडुकेसन लेभेलावबो नोङो माबा खालामनो हायो BA खालामनो हायो इक'नमिक्सआव नङाखि केमिस्ट्रियाव BSc खालामनो हायो नङाखि कम्पिउटार साइन्सआव आरो आर्मिफोरनि अपसन्स बियो ओमफ्राय जुदि नों नेभि एयारफोर्सआव सेलेक्ट जाबाय बिसोरो बिटेक खालामनांगौ जायो बिटेकआ कम्पालसारि आरो बिसोरना आर्मि नेभि टेक्निकेल जायोना एसे ओमफ्राय नोङो बे बिटेक खालामग्राफ्रा बोसोरथामा एनडिएआव खालामो ओमफ्राय बे बोसोरथाम जोबखांनानै बोसोरसेया बिटेकआ बोसोरब्रै जायोना बे बोसोरसे लास्ट बोसोरखौ गावसोरो रेसपेक्टिभ कमिसन एकाडेमियाव खालामहैयो आरो INA एकाडेमि ओमफ्राय माबा AFA दङ बेखौ खालामहैयो ओमफ्राय बे जोंनि एनडिए ट्रेनिङा फार्स्ट टु फोर्थ टार्मा माबा कमन ट्रेनिं जायो कमन ट्रेनिं होनो जों बेखौ फार्स्ट टु फोर्थ टार्म एयारफोर्स नेभि आर्मि जों ज' ट्रेनिं खालामजोबो गावबागाव स्टेन्डार्ड्स मिक्स आरो गासिबो ज' जाजोबो ओमफ्राय लास्ट इयाराव जोङो गावबागाव सार्भिस ट्रेनिं खालामो आरो जों आर्मिफ्रा आर्मियाव थाङो ओमफ्राय नेभिफ्रा नेभियाव सेलिं खालामहैयो ओमफ्राय जेरै एयारफोर्स दङ बिसोरो एसे फ्लाइट थाङो आरो एभिएसन वेआव थाङो आरो ग्लाइडारबो सालायो बिसोरो सोलोंलाङो आरो बेनि उनाव जों रेसपेक्टिभ एकाडेमिसआव थांनोसै पासिं आउट जानानै आं जेरै November 7,
20 आव जोबदोंमोन आंना कर्सआ बेनि उनाव जोङो IMA थांबाय इन्डियान मिलिटारि एकाडेमि देहरादुन बेयाव मोननै मोनथाम एन्ट्रि दङ IMA हाबनाया जोङो ND निफ्राय जाय थाङो IMA आव देहरादुनाव दङ बे उत्तराखन्डआव बेयाव बोसोरसे कर्स लायो जोङो XND जायखौ होनो XND माने ND जोबखांनाय मानसिफोरखौ XND होनो जोङो बे जोङो 1 इयारनि कर्स जायो जोंहा 1 इयार कर्सआव जोङो बेखौ फोजोबखांनानै एज ए लेफ्टेनेन्ट कमिसन जायो ओमफ्राय नेक्स्ट एन्ट्रि जाहैबाय ACC एन्ट्रि सल्जार एन्ट्रि दङ सल्जार एन्ट्रि माने जाय जवानफ्राव हाबबाय ORफ्राव खारनानै जाय मोनोना एसे एग्जाम दंना माखासे बेयाव होनानै मोनोना बिसोरबो अफिसार्सनि थाखाय एप्लाइ खालामनानै IMA आव फैनो हायो आरो ट्रु आइ एम टकिं एबाउट आर्मिनि थाखाय रायलायदों आङो नंगौ ओमफ्राय नेक्स्ट एन्ट्रिया जाहैबाय CDS एन्ट्रि जाय जेनेबा माबा मोनसे थालांबाय जेनेबा आं UPSC NDA खौ होनो हायासै नङाखि माबा बावलांबाय जानो हागौ होनबाथाय नोङो माबा होनो हायो UPSC CDS एग्जाम होनो बेखौ नोङो CDS एग्जाम क्लियार खालामखांनानै सेम प्रसिजारा SSB इन्टारभिउ बिदि दंजोबो आरो एखेयानो प्रसेस खालि एग्जामाल' आलदा ओमफ्राय नोंनि ट्रेनिं पिरियडा जाहैबाय 1.5 इयार IMA आव नोङो 1.5 इयार ट्रेनिं खालामो 6 months एक्सट्रा खालामो आरो जोंनिफ्राय बिसोरो ओमफ्राय नेक्स्ट एन्ट्रि जाहैबाय टेक्निकेल एन्ट्रिया जाहैबाय बे जाय क्लास 12 जोबखांनानै ओमफ्राय BTech खालामो बिसोर BTech खालामनानै नोङो नोंनि मार्क्सनि क्राइटेरियाजों नोङो एप्लाइ खालामनो हायो इन्टारभिउआ सियरखा इन्टारभिउ होनांगौ बयहाबो खिन्थु बिसोर एग्जाम होनांला आरो एग्जामा बिसोरनि नर्मेल पार्सेन्टेजफोरखौ नायनानै सेलेक्ट खालामो आरो बेखिनि सेलेक्सन नैबे डिफेन्स स्कुलाव हाबनो थाखाय मा बेवहाय सासे फरायसाया जे डिफेन्स स्कुलाव हाबनो थाखाय मा खालामनांगौ गोनां जायो ओरैनो डिफेन्स स्कुलावथ' पार्टिकुलारलि नङा कि आं सैनिक स्कुलाव हाबबाल' जों ND आव हाबनो हायो OT आव हाबनो हायो बिदि नङा आरो बे क्वालिफिकेसनाथ' मोनसे फिक्सखा आरो नों सैनिक स्कुल हाबबाबो होनो हायो नर्मेल डन बस्क'आव हाबबाबो होनो हायो खिन्थु बे मेन बुस्थुआ जाहैबाय बे एग्जामनि प्रिपेरेसना ND एग्जाम जिखुनु IIT एग्जाम जा बिसोरनि थाखाय एसे सिलेबासा एखेयानो सिलेबासा खिन्थु बे टाइप अफ प्रिपेरेसना एसे आलदा नांगोन आरो नर्मेल CBSE सिलेबासखौनो फरायनांगौ खिन्थु बे प्रब्लेम सल्भिं टाइमिं बिसोरो CBSEफ्राव नोङो कनसेप्टुवेल जायोना एसे नोङो नर्मेल प्रसेसजों सल्भ खालामनाङो खिन्थु UPSCफोर एग्जाम होबाथाय नोङो टाइमा खम कुइसनफ्रा बुरजा नेगेटिभ मार्किं दङ बेनि थाखाय नोङो एसे प्रिपेरेसन खालामनांगौ जायो मानो होनबा नोङो टाइमा मिलायनांगौ जायोना कुइसना नोङो एकदम पेज लानानै सल्भ खालामनो हाया होमबाथाय थालांबाय माखासे कुइसना ओंखायनो प्रिपेरेसन एसे आलदा नांगोन आरो प्रिपेरेसना एफाराब बाराबो नङा कि CBSE सिलेबासखौ गारनानै नोङो UPSCखौ फरायबाय थादो बिदि नङा CBSE बेस्ट टाइम आं सानो आरो आंनि पार्सनेल भिउसआव बेस्ट टाइमा जाहैबाय नोङो आफ्टार क्लास 12 मानो होनबा नोंनि CBSE सिलेबासाबो जोबखाबाय क्लास 12 जोबखांनानै मानो होनबा ND एग्जाम मोननै जायो सेप्टेम्बराव मोनसे जाबाय एप्रिल टाइमा बेस्ट आरो UPSC NDनि थाखाय मानो होनबा नोङो क्लास 12 सिलेबासा जोब्बाय प्लास नोङो माखासे टाइम मोनबाय आरो नोंनि प्रिपेरेसननि थाखाय एसे आलदा कचिंबो लायनो हाबाय नोङो इफ इउ आर नट सेटिसफाइड नोंनि प्रिपेरेसन होमबा नों कनफिडेन्स गेइन खालामनो थाखाय नोङो नर्मेल जिखुनु कचिं इनस्टिटिउटसफ्राव लानो हाबाय आरो जेनेबा आं इउरेकायाव लादोंमोन गुवाहाटियाव नोंथाङाबो लादोंमोन नामा बेखौ कचिं औ आङो इउरेकायाव लादोंमोन आरो गुवाहाटियाव जोंनि टिचार दंमोन सासे बेजों लाफादों जोङो 2 weeksनि थाखाय लादों जोङो 2 weeksनि थाखाय दिनाव 2 घन्टा 3 घन्टा लादोंमोन आरो सानफ्रामबो 2 सप्तानि थाखाय ओमफ्राय जोङो एग्जामनि सिगां बिदिनो साननै सानथाम सिगां लास्ट जादों आरो जोंनि क्लासा बेनाव जों एग्जाम हैबाय डिफारेन्सआ बेनो आरो बिसोरो कचिंआव बे पार्टिकुलार टेकनिक थायो मोनसे कुइसनफोर सल्भ खालामनो थाखाय थाब जायो आरो बेजों ओमफ्राय CBSE आव जोङो नर्मेल स्टाडिज खालामनायाव स्कुलफ्राव कनसेप्टुवेल जायोना ओंखायनो टाइम लायो आरो बे माखासे फर्मुला दं फिक्स बसायबानो एन्सारफ्रा ओंखारजोबो बेबायदिखौ रोङो आरो जोङो कचिंफोर लायोबा एसे खिन्थु मेन्डेटरि नङा आरो नों हागोन जाय एसे बांसिन खस्थ' खालामो हागोन बे CBSE जोंबो हागोन बिदि मेन्डेटरि नङा कि कचिं लाथारनांगौ बिदि नङा हागोन आरो डिफेन्स लाइनाव जाय बिथांमोना बिराद बर' सुबुंफोरा गोसो जायो दा बै बिथांमोनखौ नोंथाङा नैबे समाव मा बुंनो नागिरगोन नैबे ND आव लानो बा ND आव हाबनो थाखाय जाय बिथांमोना एसे गोसो जायो दा बिथांमोनखौ माबाफोर बुंगोन नामा बे समाव फार्स्ट अफ अल एडभाइसा आंना सिम्पल मानो होनबा डिफेन्स जबफोर वे अफ लाइफ इज द बेस्ट अपसन फर एनी पर्सन मानो होनबा
बेयो नर्मेल जब होनजाला बेखौ नोङो लाइफ स्टाइल थानाय सोलोंनाय केरियार प्रग्रेसन बेस्ट आरो नों जिखुनु मानसिनाव सों बयबो बुंगोन आरो डिफेन्स इज द बेस्ट अपसन प्रिपेरेसना जाहैबाय नोंनि फार्स्ट अफ अल गोसो जानांगोन आरो विल फार्स्ट अफ अल विल नायो मानो होनबा एग्जाम क्लियार खालामखांनानैबो जोंना मोनसे मेइन स्टेज दंना एसएसबि इन्टारभिउ बेयाव नायजोबो आरो एग्जाम क्लियारल' जानानै जुदि नों इन्ट्रेस्टआनो गैया ओमफ्राय डिफेन्स लाइनाव थांनो गोसो इन्ट्रेस्टखौबो नायोना एसएसबिआव थारमाने अफिसार जिरायजोबो बयबो नोंखौ नायजोबो आरो मानसिजोबो गावसोर केरेक्टार औ क्वालिटिसखौ गासैबो चेक खालामजोबो प्रिपेरेसना सिम्पल एग्जाम क्लियार खालामग्रोदो एसएसबिआथ' आसै मोनथिलांगोन आरो एसएसबिआव नोङो नेटफ्रावबो नायनो हागोन दाथ' इन्टारनेटनि जुग जेरावबो गासिबो क्वालिटिस ओमफ्राय गासिबो अफिसार लाइक क्वालिटिसनि डिटेल्स मोनजोबगोन आरो नों मा नांगौ मा नाङा ओमफ्राय एसएसबिनि गासिबो प्रसिडिउरखौ मोनजोबगोन आरो ओमफ्राय जुदि नोङो लानो गोसोथार एसएसबिफोर कचिं केपसुल्स मोनो दिल्लीयाव मोनो गुवाहाटिफ्रावबो मोनगोन दाबायदियाव बे केपसुल्सखौ लानो हागोन नोङो 7 डेजनि लानो हायो 10 डेजनि लानो हायो 1 मान्थनि लानो हायो बे मोननै बुस्थुआ इम्पर्टेन्ट आरो मेडिकेलाथ' नोंनि लाक्सो आरो नों मिथियाखै नोंनि बडियाव माबा प्रब्लेम दं होजोंहाय मोनहैबाय बेखौ साननांला आरो बेखौ साननानै जेबो खालामनाङा मेइन बुस्थुआ फकास होनांगौ एग्जामनि थाखाय बे एग्जामा जाहैबाय नोंनि प्रिपेरेसन नों मारै खालामो प्रिपेरेसना जाहैबाय नों क्लासाव मोजां फरायनांगौ टिचार्सफोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ ओमफ्राय इउपिएससिनि थाखाय प्रिपेरेसन नांगोन आरो एसे एक्सट्रा एफर्ट नांगोन नर्मेल फरायनायजों हानाय नङा गोरा जायो एसे खिन्थु फरायबा हागोन आरो लेखाफोरखौ एसे बुंनो हागोन नामा माबे लेखाखौ नोंथाङा नायदोंमोन बेखौ फोरमायनो हागोन नामा एसे लेखाफ्राथ' बे नर्मेल सिबिएसइ एनसिइआरटि सिलेबासानो फैखायो एग्जामाव बे कुइसन्सखौ नोङो जेरावबो मोनजोबगोन आरो दामानि कुइसन नों जेनेबा माखासे कचिं इनस्टिटिउटसआव थांनानै जेनेबा पेपारफोर मोनो आं जेरै पेपारजों सानफ्रामबो पेपार सल्भ खालामोमोन आरो मास्टार फोरोङोमोन जोंखौ बे कुइसनफोरखौ मारै सल्भ खालामो सानफ्रामबो जोङो टेस्ट पेपार सल्भ खालामबाय थायो बे टेस्ट पेपार सल्भ खालामनानै जोङो एक्सपिरियेन्स फैयो आरो टाइम नों प्रिपेरेसन खालामनांगौ जायोना कुइसन्सफ्रा बे टेस्ट पेपारखौ सल्भ खालामो बुक्सआथ' मेरला मोनगोन दाबायदियाव आङो पार्टिकुलारलि बुकखौ बुंला आरो मानो होनबा नोंनि सायावसो बबे बुकआ मोजां मोनो नोङो खिन्थु गासिबो बुक्सआनो अलमस्ट सेम मोनखागोन आरो कुइसन्सफोरखौ बे मेइन एडभाइसआ जाहैबाय एग्जामनि सिगां मासेबां कुइसन सल्भ खालामनो हायो खालाम बेनो बेस्ट जागोन आरो मानो होनबा कुइसन सल्भ खालामनाया अलमस्ट नेक्स्ट कुइसना जे फैगोन बे निउमेरिकेल्सल' सोलायगोन आरो ओमफ्राय कुइसनाथ' बेनो जायो कनसेप्टआथ' सेम थायो जेनेरेल स्टाडिसनि थाखाय नोङो नर्मेल निउस पेपार एसे फरायबाय थादो ओमफ्राय बेसिक साइन्सआथ' नांखागोन बे नोंनि नर्मेल फरायनायजों हागोन आरो मेना मानो होनबा मेथ्सनि पेपारा आलादा जायो इउपिएससि एग्जामाव मेथ्सआ आलादा जायो ओमफ्राय मोनसे गेटआव गासिबो मिक्स थाजोबो आरो केमिस्ट्रि फिजिक्स जेनेरेल साइन्स बिदि मिक्स थाजोबो आरो मेथ्सआ आलादा सिलेबास ओमफ्राय गेट आलादा सिलेबास मेथ्स क्लियार जाबासो नोंनि गेट कपिया चेक जायोना मेथ्स क्लियार जागोन नांगौ आरो नेगेटिभ मार्किंबो दं बेखौ खेल लानांगौ आरो बेनो आरो नोंथाङा जेना डिफेन्सआव नोंथाङा नैबे समाव बेखौ मोननो हाबाय दा बेवहाय नोंथांनिफ्राय डिफेन्सआव मावग्रा दं नामा न'खराव सोरबाफोर न'खरावथ' रावबो गैयामोन आङो बे एक्सप'जारखौ न'निफ्राय जेनेबा आं सैनिक स्कुलाव आंनि बिफाया खिथाबाय सैनिक स्कुलाव हाबदो एसे बांसिन एक्सप'जार मोनगोन ट्रेनिं लाइफ स्टाइल गासिबो हाब्बाय बेनि उनावसो जोङो मोनथिदों उन्दै समावथ' बिदि एनडिए दं होननानै मोनथियामोन जोङो सैनिक स्कुलाव हाबजेनबाय ओमफ्राय मोनथिबाय दाबायदिबो आं एसे एक्सप'जार होदों आरो मानसिफोरनो मोनथिनायनि थाखाय नङाबा जोंबो मोनथियामोन लकेल जायगायाव बारा मोनथिनो नागिरा ओंखायनो आं एसे बेखौ अपरचुनिटि साननानै आङो एसे इनफरमेसन होबाय आरो बे आं सैनिक स्कुल हाब्बाय बेनि उनावसो जोंबो मोनथिदों आरो एनडि दं आइएमए दं होननानै होमबासो एसे नलेज नोंथांनि बेस्ट थुलुंगाया सोर होदों नोंथांखौ नैबे समाव माने बै समाव नोंथाङा सैनिक स्कुलाव थांनायनि बाथ्रा बेखौ सोर थुलुंगा होदोंमोन थुलुंगायाथ' आंनि बिफायानो होदों आरो मानो होनबा डन बस्क'आव थाबाथ' आङो बिदिखौ जेनेबा आं सानाना जोङो उन्दै समाव मा खालामनांगौ मा खालामनांगौ नर्मेल स्कुल थांबाय फैबाय फरायबाय बे माखासे प्लेनिंआ बिमा बिफानि आखाइ थानांगोन मानो होनबा 6-7 जोङो डिसिजन लानायफ्रा मिनिमाम डिसिजन लायो जोङो हमवर्क दङ हमवर्क खालामनांगौ जेनेबा लोगोफोर दङ गेम गेलेनांगौ बिदिल' डिसिजन लायो जोङो 6-7 बारा गिदिर डिसिजन लानाया माने ब्रेनाबो थिनाना जोंखौ स्मल एजआव स्मल डिसिजन लायो दा माखासे डिसिजनआ पेरेन्टसफोर लानांगोन आरो जेरै आंनि बिफाया लादोंमोन आंखौ सैनिक स्कुलाव थिनहरदों आं थाङा होनदोंमोन फार्स्टआव मानो थांनांगौ न'आवनो दङ खाथियावनो फरायनांगोन न'आव खाथि थानानै फरायबा थांलाय फैलाया इजि जागोन बाबाया बुंबाय आंखौ थांदो जेबो नङा नायदो माबायदि होननानै थांबाय
एक्सप'जार मोनलांबाय गेमबो सोलोंलांबाय गासिबो फुरा लाइफ स्टाइल चेन्ज जाजोब्बाय आरो आंना गेमबो रोंबाय गाननाय जोमनाय इउनिफर्म गासिबो गस्लाखौ आयरन खालामनानै गाननाय जुथा पलिश खालामनानै गाननाय फार्स्ट डेआ माबोरै थांनाय बै नोंथाङा जेब्ला फार्स्ट डेआ माबोरै थांनाय बेखौ मिथिजानो लुबैदों फार्स्ट डे सैनिक स्कुलाव जेनेबा नोङो फार्स्ट डे न'आव थाबाय थाग्रा सानफ्रोमबो बिमा बिफा नुबाय थाग्रा जिहेतु आलादा मोनसे थासारियाव मोनहैबाय गासिबो लोगोबो बिमा बिफाखौ बेवहाय मोनहैला आंथ' माबा थांजेननायाव टाइटेलाथ' मा जोंना बर'फोरनिखौल' मिथिगौमोन ब्रह्म बसुमतारी नार्जारी थांनाय लोगो लोगो कुमार पटेल बिदिनो आं सानो बिदिबो मानसि थायो नामा होननानै क्लास सिक्सआव गोदान एक्सप'जार मोननाय ना नंगौ ओमफ्राय मुसारि खानाय गावबागाव न'आवथ' बिमा बिफा खाजोबोमोन ना आगोल उन्दै समाव दा सैनिकआव थांनाय लोगो लोगो नोङो गावबागाव खानांगौ मुसारिखौ कम्बल गावबागाव खननांगौ बिदिखौ फोरोंनोमोन आरो एसेथ' दुखु जाखागोन थारमाने पेरेन्टसफोर गैला स्कुलाव फार्स्ट टाइम खिन्थु इउज टु जालाङो चेन्जेस थानांगौ लाइफआव होमबासो एसे जालाङोना मानसिया उनाव दा बेहाय लोगो माखाबा आलादा आलादा बेवहाय जाहैदों दा राव रायलायनायनि बेलायावबो मा रावखौ बांसिन नोंसोर इउज खालामो बेवहाय जोंना मेक्सिमाम मेजरिटिया जाहैबाय एसामिसना होजोंहाय सैनिक स्कुलाव एसामिसनिफ्राय बर'फ्रा दङ साब्रै साबा सयजन जों बर'फ्रा बर' रायलायसै गावबागाव साब्रै साबायाव खिन्थु नर्मेल जे टन लेंगुवेज इउज खालामो जों इंलिस ओमफ्राय हिन्दी इंलिस हिन्दी मिक्स आरो जेनेरेलि अफिसियेल इउजाव जोङो इंलिस रायलायो सिनियरफोरजों ओमफ्राय गावबागाव जेनेबा कर्समेट्सफोर लोगोफोर बिसोर जोङो हिन्दी नङा कि इंलिस रायलायो आरो अफिसियेल इउजाव जों इंलिसखौनो रायलायो जोंनि स्कुलाव नोंथांनि बै बिथांखिखौ एसे मोनथिजानो लुबैदों मा नोंथाङा बे सैनिक स्कुलाव थांनानै नैबे बे बिथिङालागै जे सफैबाय थांखिफोर दंखायोमोन नामा नोंनाव थांखिफोरा माने थांखिया थादोंमोन मानो होनबा जोङो सिक्सनिफ्रायनो जोंनि सिनियरफोरखौ नुलाङोना बे सिनियरा IAS क्लियार जाबाय बे सिनियरा NDA क्लियार जाबाय थारमाने माखासे सिनियरफोरनि साक्सेसनिफ्राय सोलोंनानै जोंबो गावबागावनि एम थांखिफोरखौ लायोना जेरै आंबो क्लास 10 मोनहांबा आंबो सानबाय आरो आं फार्स्ट आं सानदोंमोन आरो NDA थांनानै मोजां जागोन आंले मानो होनबा लाइफ इज सेकिउर्ड लाइफ स्टाइला मोजां ओमफ्राय कन्फिडेन्सआ जाहैबाय एग्जामनि थाखाय आरो एग्जामाव सानदोंमोन आं मोननोबो हाया सानदोंमोन आं खिन्थु सानबाय आरो खनसे मोजाङै प्रिपेरेसन खालामनानै होनोसै आं जायोबा जाया उनाव दस्राखौ नायगोन आरो बे वान टाइम प्रिपेरेसनखौ आं बिराद मोजां होदोंमोन आरो मानो होनबा आं डेडिकेट खालामदों फुरा मासेबां हायो आंनिफ्राय बेनि उनावनो आङो एग्जाम होबाय क्लियार जाबाय आरो SSBनि थाखायबो आङो डेडिकेसन होदोंमोन आरो वान टाइमाव हायोबा मोजां मानो होनबा वान टाइमाव क्लियार जाग्राया बिराद खम SSBआ सोरबा रिपिटार्स होनो आरो जाय रिपिट खालामो SSBखौ आङो फार्स्ट टाइमाव क्लियार खालामदों SSBखौ बे मोनसे आंनि वान अफ द एचिभमेन्ट आरो आं सानो आरो आंनि थाखाय मानो होनबा SSBखौ फार्स्ट टाइमाव क्लियार खालामनाया एसे मोजां आरो बेनो सिनियरफोरनि थाखाय इन्सट्राक्टरफोरनि थाखाय लाइफ स्टाइल आरो भिजिट्सफोर खालामोना अफिसार्सफोर गिदिरफोर स्कुलाव जेनेबा आइसफोर फैयो सोरबा आर्मि अफिसार्सफोर गिदिरफोर भिजिट खालामो माबा प्रग्रामफ्राव रिपाब्लिक डे इन्डिपेन्डेन्स डे माबा एपइन्टमेन्ट सेलेक्सनफोर माबानि थाखाय फैयोना बिसोर थाबायनाय मानाय रायलायनाय स्टाइल एसे इनफ्लुयेन्स जायोना मानसिफ्रा आंबो एसे इनफ्लुयेन्स जादों आरो बेनि थाखाय ओमफ्राय आं ट्राइ खालामबाय मोनहैबाय आरो मोनसे मिथिजानो लुबैदों खायसे बर'नि जे लाइमोनफोरा मिथिजानो लुबैदों नैबे लेफ्टेनेन्टखौ एसे फोरमायनो हागोन नामा मा जायो बेयो लेफ्टेनेन्ट एसे फोरमायनो अके लेफ्टेनेन्टआ जाहैबाय यांगेस्ट अफिसार अफ इन्डियान आर्मि होनो जों लेफ्टेनेन्टखौ जेरै नेभियावबो दङ साब लेफ्टेनेन्ट होनो ओमफ्राय एयारफर्स अफ फ्लाइं अफिसार होनो बे यांगेस्ट रेंकखौ कमिशनिं एकाडेमिक्सनिफ्राय मोनो जोङो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया होयो जोंनि कमिशनिं होनो बेखौ एज ए लेफ्टेनेन्ट जा जों कमान्ड खालामो थांनाय लोगो लोगो आं आर्मिनिखौ बुंगोन आरो मानो होनबा आं आर्मियाव रिलेटेड ना जोङो लेफ्टेनेन्टआ जाहैबाय फार्स्ट रेंक बेनि उनाव दङ केप्टेन बेनि उनाव दङ मेजर बेनि उनाव दङ लेफ्टेनेन्ट कर्नेल ब्रिगेडियर मेजर जेनेरेल लेफ्टेनेन्ट जेनेरेल बे दं आरो बे उननि खोथा दा एज ए लेफ्टेनेन्ट मा पावार मोनो जोङो दा फार्स्ट प्रिभिलेजआ जाहैबाय कमान्ड खालामो जोङो मेनखौ मेन माने जवान जाय जों दङ इउनिटआव बाटालियनाव एराउन्ड 800 जन थायो जवानफ्रा आरो माखासे एटाचमेन्ट दङ बिदिनो 1000 एराउन्ड एप्रक्स 1000 आरो 1000 थायो आरो जों अफिसारफ्रा एराउन्ड 20 थायो जों दा जों 20 अफिसार्सआ
जोङो बे 800 मेनखौ कमान्ड खालामनो हायो आरो एज ए लेफ्टेनेन्ट आं एसे खमखौ मोनगोन मानो होनबा आं जुनियर मस्ट जाहैबाय सोलोंनांगौ आंहा दं दा जोङो कमान्ड खालामनाया बे कमान्डआ जाहैबाय बिराद प्रिभिलेज मानो होनबा जोङो बे कमान्डनि थाखाय जोङो बे मानसिफोरखौ अपारेशन्सआव लिड खालामनांगौ जायो अपारेशन्सआ जिउनि खोथा दङ जिउ थांनो हागौ जिउ लानांगौ दङ मानो होनबा बे लाइफखौ नोङो जवाना नोंनो होयो आखायाव नों मा बुङो बेखौ खालामगोन बेबायदि प्रिभिलेज नोङो जिखुनु प्रफेसनाव मोननाय नङा एन्ड इट इज द बेस्ट प्रिभिलेज that a lieutenant or any officer can get मानो होनबा जिउनि देरगायै जेबो गैया आरो मानसिनि थाखाय मानो होनबा सासे मानसिया जुदि नोङो जिउ होयो नों मा बुङो बेखौ खालामगोन कमान्ड बे कमान्डखौ जों मोनो आरो बे कमान्डनि थाखाय जोंबो एलिजिबल जानांगौ एलिजिबला मारै जायो जोङो मानसिनि सिगाङाव मोजां थानांगोन डिसिप्लिन जानांगोन कर्सेस दङ जोंनि मानसिफोरखौ नायनांगोन बिसोरनि केयार लानांगोन बिसोरनि फेमिलिफोरखौ नायनांगोन बिसोरनि एकाउन्ट्स वेलफेयार जों चेक खालामनांगोन आरो बिसोरनि थानाय जानाय लोंनायफोरखौ जों नायनांगोन बिसोरनि मोजाङै थानांगौ मानसिफ्रा जोंनाथ' जों जोंनिखौ नायनो हागोन बिसोरखौ जोङो एसे हेल्प खालामनांगौ आरो मानो होनबा जों बिसोरखौनो कमान्ड खालामो जोंनिनो मानसि बिसोरो देट इज अ प्रिभिलेज एज ए लेफ्टेनेन्ट बा माखासे फिसा फिसा प्रिभिलेज दङ बेखौथ' नेटआव नायबानो मोनसिगोन आरो दा बेस्ट प्रिभिलेजखौ आं बुंबाय इउ गेट टु कमान्ड ए मेन बेनिफ्राय बांसिन प्रिभिलेज गैया आरो बेवहाय नैबे नोंथाङा लेफ्टेनेन्ट रेंकखौ नोंथाङा मोननो हाबाय नोंथां बेसेबां गोजोननाय दं जिखुनु आं गोजोननायाथ' बिराद दङ आरो मानो होनबा बे प्रिभिलेज एज ए 21 year old नोङो सोरबा मानसिखौ कमान्ड खालामनो हानाय प्रफेसना बिराद खम बे IPS फोर दङ ओमफ्राय जों आर्मिबो दङ एयारफोर्स नेभि बे प्रिभिलेजखौ हार्डलि सोरबा मोनो आरो बे मोननायनि थाखाय एसे प्राइड थायो आरो प्राइड थानांगौ मानो होनबा बेबायदि प्रिभिलेजखौ बयबो मोना आरो बेनो आरो बेवहाय आं मोनथिनो लुबैदों जे नोंथांनि न'खरनि जिहेतु बर'नि गेजेराव नोंथाङा सासे नैबे लेफ्टेनेन्ट रेंकखौ मोननो हाबाय दा बेहाय जों मिथिगौ बा नोंथाङा नैबे क'क्राझारनि सेरफांगुरिनि दा बेनि थासारि आरो दिनै बे लेफ्टेनेन्ट जिहेतु नोंथाङा मोनबाय बेनि थासारि माबायदि डिफारेन्स जे बर'निफ्राय नोंथाङा सासे जानो हाबाय दा बे बिथिङाव नोजोर होयोब्ला जोङो बैनि आरो बेनि बा गुबुन जाथिफोरजोंनो मिलायनाय मानाय बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा माबायदि थासारियाव चेक खालामोबा लाइफ स्टाइला गावबागाव ट्रेडिशन्स फल' खालामो आलदा आलदा थागोन जेनेबा जों डिफारेन्ट कमिउनिटियाव बिलं खालामो जोंनि डिफारेन्ट ट्रेडिशन्स थायो बिसोर डिफारेन्ट कमिउनिटियाव थायो बिसोरनि डिफारेन्ट ट्रेडिशन थायो थ' रेसपेक्टआथ' खालामनांगौ जाखायो गावबागाव ट्रेडिशन्स जोङो रेसपेक्ट खालामो लाइफ स्टाइल बिसोरनिखौ जों रेसपेक्ट खालामो बिसोर जोंनि लाइफ स्टाइलखौ रेसपेक्ट खालामो जिखुनु कुइसन गैया आरो बाव नेग्लेक्ट खालामनाय रेसपेक्ट खालामनांगौ रेसपेक्टजोंसो गिभ रेसपेक्ट टेक रेसपेक्ट होननाय सिस्टेमखौ फल' आरो खालामो जोङो ओमफ्राय बे ट्रेनिङाव मानो होनबा जोङो फार्स्ट डेआव थांबानो जोंनि इकुवेलिटिनि थाखाय जोंखौ बार बार सौगालाङो आरो खानि सिंग्रा हाजामाव थांनाय लोगो लोगो जोंखौ खनसेनो जिर' कार्ड होयो नों अबे कमिउनिटिनि बिलं खालामो अबे जायगानि बिलं खालामो बे जेबो कुइसन गैखाया आरो इकुवेलिटि सबसे सिगां ट्रेनिङाव नोङो मेन्टेलिखौ ब्रेक खालामो कि नोङो मोनसे दा एन्टिटि मोनसे जायगानि मोनसे ज' नोङो एनडिए नोङो आसामनि नङा नोङो बेंगलनि नङा नोङो उत्तराखन्डनि नङा नोङो जाहैबाय एनडिएनि आरो नोंसोर बयबो कर्समेट्स इकुवेल बे मेन्टेलिटिखौ जोंखौ लाबोयो आरो मानो होनबा जों जेखौ कमान्ड खालामो बेयावथ' जों लकेल पपुलेसनखौ कमान्ड खालामा ना जों जेनेबा बर'बा आं फैनानै बर'खौ कमान्ड खालामगोन बिदि नङा जों जिखुनु ट्रुपखौ मोननो हागौ उत्तराखन्डनि मोननो हागौ जम्मु काश्मीर मोननो हागौ दा ओंखायनो बेनि थाखाय जोङो दा फार्स्ट मेन्टेलिटि जाय बानायो एनडिएआ जिखुनु ट्रेनिं इनस्टिटिउटस आरो बे इकुवेलिटि बे नायनाय जो स्टाइल दं मानसिफोरखौ कमन वेआव नायनांगौ आरो जिखुनु कास्ट रिलिजन क्रिड बिदिखौ गारनानै एसे इन्डियान नायनांगौ आरो इन्डियान मेन्टेलिटिखौ लाबोयो जोंनि मेन्टेलिटिखौ न'खरनि सोमोन्दै एसे फोरमायगोन नामा नोंथाङा न'खराव आंना बिफा दं बिफानि मुङा जाहैबाय ऋषिनाथ नार्जारि ओमफ्राय मानि नामा अन्जना नार्जारि माया जोंना हम मेकार बिफाया माबा कन्ट्रेक्टर मावो वाटार रिसर्स डिपार्टमेन्ट ओमफ्राय सानै नानि दं आंनि बिनानाव सासेया दा फरायगासिनो दं
USTM आव नैबे समाव आं जोबथारनायाव नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों जिहेतु नोंथाङा लेफ्टेनेन्ट रेंकखौ मोननो हाबाय बर'नि गेजेराव सासे दा बेवहाय आङो जाय बर' लाइमोनफोर दङ गोबां गुबुन गुबुन जायगायाव बिथांमोना डिफेन्सनि बिथांमोना एग्जाम होयो रिटेन होयो दा बै बिथिङाव नोजोर होयोब्ला बिथांमोनखौ मा एडभाइस नोंथाङा होनो नागिरो एसे फोरमायगोन नामा? First of all, my dear brothers and sisters, जाय जिखुनु प्रफेशनाव इन्टारेस्टेड डिफेन्सआनो जा इन्जिनियार जिखुनु प्रफेशनाव इन्टारेस्टेड फार्स्टआ जाहैबाय नोंनि एमआ फिक्स जानांगौ मानो होनोबा नोंनि एम फिक्स थायोबा नोंनि डेडिकेसना फिक्स थायो नोंनि नाजानाय खस्थ' खालामनाया फिक्स थायो बे डेडिकेसनजों नोङो नोंनि फरायनायफोरखौ लांफानांगौ आरो स्टाडिसाव डेडिकेट जानांगौ टाइम पांक्चुअल जानांगौ मानो होनबा नोङो टाइम मेनेजमेन्ट खालामनांगौ लाइफआव मानो होनबा फेमिलियावबो टाइम होनांगौ लोगोफोरनोबो टाइम होनांगौ आरो ज'यैनो फरायनायनि थाखायबो टाइम बरननांगौ बे नोंनि टाइम मेनेजमेन्टआ स्ट्रंबा नोङो जिखुनु प्रग्रामफ्राव थांनो हागोन ओमफ्राय फरायनायखौबो लांफानो हागोन लोगोसे दा मेक्सिमाम प्रायरिटि अफ स्टाडिज होनोबा नोङो क्लास 11-12 होनांगोन आरो मानो होनबा क्लास 11-12 जोबखांनानै नोङो एन्ट्रेन्स एग्जामफोर दंना बेखौ होनांगौ नोंनि डेडिकेसन नङाबा हानाय नङा मानो होनबा दानि रिसेन्ट लाइफ स्टाइल्सआव रिसेन्ट कम्पिटिटिभ वर्ल्डआव नोङो कम्पिटिटिभ एग्जाम्स दंजोबो दा बे कम्पिटिटिभ एग्जाम्सआ बयबो होजोबो बे अल इन्डिया जाजोबो दा बयबो होनाय समाव नोङो बेनिफ्राय साबसिन जायाबा दस्रा कम्पिटिटरनिफ्राय दा सेलेक्सन जानाय नङा आरो ओंखायनो नोंनि डेडिकेसन थानांगोन माखासे क्वालिटिसखौ नोङो स्पर्ट्सजोंसो सोलोंनो हायो अनलि स्टाडिज न'आव थानानै माखासे क्वालिटिसखौ नोङो सोलोंनो हाया बे क्वालिटिसखौ गेम स्पर्ट्स हबि होननाय दं बेखौ फल' खालामनांगोन आरो मानो होनबा नोङो जेरै गेम्स गेलेबा माखासे क्वालिटिसा अट'मेटिकलि फैयो आरो डिसिप्लिन होननाय माखासे दङ बे स्पर्ट्सफोरखौ लानांगौ फुटबल गेले बेडमिन्टन गेले हबिफोर सोलों गिटार दामनाय माबाफोर दामनाय बे हबिसफोर लाबा नोंनि लेजार टाइमाबो फल' जाफालाङो आरो बुक रिडिं खालामनाय एसे फल' खालामनांगौ ओमफ्राय स्कुलफ्राव टिचार्सफोरनिखौ फल' खालामनांगौ मानो होनबा नोंनि एफर्ट्स जेखौ नांगौ मोनायाव फरायनायाव नोङो स्कुलाव खोनासंनानै फैयोबा मोनायाव जास्ट रिभिजन खालामनो हाबाय जुदि टिचार्सफोरखौ नोङो खोनासङाखै माबा मोनसे थालांबाय होनबाथाय नोङो आरो मोनायाव नों सेम बुस्थुखौ फरायफिननांगोन टाइमा एसे बांसिन नांगोन आरो प्रिपेरेसनाव दा नोङो टाइम खमायनानै नोङो खम फरायनानै जुदि बांसिन हायोबा बांसिन फरायनानै खम हानायनिफ्राय बबे साबसिन बे टिचार्सफोरखौ खोनासंनानै न'आव खम फरायनाया मानो होनबा नों माखासे स्टाडिसाव नोङो नोंनि टाइमखौ होनो हागोन आरो बे खम टाइमाव ओमफ्राय नेक्स्टआ जाहैबाय रेसपेक्ट योर टिचार्स फेमिलिखौ रेसपेक्ट खालाम मानो होनबा बे न' साइड टिचार साइडनिफ्राय नोङो रेसपेक्ट लानानै थाङोबा बे ब्लेसिंस ओमफ्राय बे सापर्टखौ मोनबाय थागोन आरो सेकेन्ड थिं जोंनि जाय गामिनिफ्राय स्टुडेन्टसफोर थाङो बिसोर जेनेबा नोङो एसे मडार्न थांनानै स्कुल जे मडार्न एरिया थांबाय जेनेबा दिल्लीफ्राव फरायहैबाय ओमफ्राय क'क्राझार गुवाहाटियाव फरायहैबाय जेनेबा गामिनि सिंनिफ्राय होनदों आङो बिसोरो मा जानो गोसो जेनेबा पेरेन्टसफ्रा जानो हागौ गामिनिफ्राय बांद्राय क्वालिफिकेसन गैयाखै बुजिनो हाया बे नोंनि डिउटि आरो नोंसो बुजायनांगोन बेखौ पेरेन्टसफोरखौ मानो होनबा नोंनि डिउटि नोंसो गोजानाव फरायदों नों बुजायनो हाबानो पेरेन्टसफ्राबो राजि जागोन ओमफ्राय बोथ साइड राजि जानानै थायोबा नोंबो अट'मेटिकलि सापर्ट मोनबाय थागोन पेरेन्टसनिफ्राय बे नों सियर जानांगौ खिन्थु मा जानो गोसो ओमफ्राय इउ शुड बि अलवेज सापर्टिभ पेरेन्टसजों सापर्ट थानांगोन आरो ओमफ्राय लास्ट एडभाइसआ जाहैबाय गावबागाव मिस्टेक जे खालामो बेनिफ्राय सोलोंलांबाय थानांगौ मानो होनबा मानसियासो मिस्टेक खालामो उइदाउट मिस्टेक रावबो थाया सोलोंलांबाय थानांगोन गावबागाव मिस्टेकखौ रिपिट खालामनाङा बे मिस्टेकखौ जेखौ खालामदों आङो जेनेबा दिनै मोनसे मिस्टेक मावबाय बे मिस्टेकनिफ्राय सोलोंनानै गाबोन बे मिस्टेकखौ मावनाङा मानो होनबा एक्सपिरियेन्सजोंसो मानसिया डेभेलप जालाङो ओमफ्राय गिभ आप खालामनाङा जिखुनु प्रफेसनखौ एम खालामदों बे प्रफेसनाव डेडिकेसन ओमफ्राय बे मेन्टेलिटि थानांगौ कि आइ विल नट गिभ आप आइ विल ट्राइ माइ बेस्ट बाखि उनाव नायजागोन मा जायो खिन्थु नोंनिफ्राय जे प्रिपेरेसन दं बे फुरा 100% जानांगौ आरो सापर्टआथ' फेमिलिनिफ्राय अभियासलि मोनखागोन बेखौ जेबो साननाङा बाट बे 11-12 ओमफ्राय जाय ग्रेजुवेसन खालामनानै जाय माखासे एग्जाम होयो बे समाव बे डेडिकेसना सियरलि थानांगोन मानो होनबा इउथ जे होनो बर'नि इउथ
जों स्ट्रं जाबानो जोंनि बड'आ अट'मेटिकलि गोजौ थाखोआव जौलांगोन आरो बेनो जोंनि दा मटिभ जानांगौ स्टुडेन्टसफोरनिया जाय मोजां प्रफेसनाव हाबलांनांगौ गोजौ गोजौ थाखोआव जौगालांनांगौ बेनो जोंनि स्टुडेन्टनि एम थानांगौ दा थेंक इउ नैबे समाव बिथां लेफ्टेनेन्ट दैफां नार्जारि बिथांजों जों गोबां बाथ्रा सावरायबाय आरो नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथाङा फोरमायनाय बायदि बिथांनि जिउ जारिमिन आरो बिथाङा नाजानाय बैखौ लाखिनानै बिथाङा जाफुंसार जानो हादों थ' नोंथांमोना नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनि जे जिउ जारिमिन गासै बाथ्राखौबो नोंथांमोननो फोरमायबाय नैबे समाव नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय नैबे समाव नोंथांनिफ्राय नोंथांखौ साबायखर बावनानै दिनैनि जे मोगामोगि आयदा बेखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ सो माच गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177